नामजों खोथा गैया गावनायखौ मिथिगौ गावबाय था साबेसे मानसि गावबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि जिउ फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय नै आं दा मोनसे बर'जों बर' माबायदि गुबुन हारिजोंथ' जानो हाखाया नालाय गावजों गावनो दावराव जालायबाय गावजों गावनो गावथारनो बुथारनो सोगोमलायगासिनो फैगौ नालाय इलेक्सना गिलु फालु मोनजागोनबा बेसेबां नाथाय दावराव दावसिया बिदा फंबायजोंनो नायलायनो हायै समा फैलायबाय नोंथांमोननो आं रेकर्डिं देखायनानै होलांगासिनो भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां लोगोफोर आसा खालामबाय नायलांगोन होननानै बिराद गिलु फालु माबा बियो भिडिअ जेनेबा रेकर्डिं फन रेकर्डिं आरोखि नायलांबानो जाबाय लोगोफोर अन्नानै प्लिज आरो सोरबाफोर गोदानबा आंनि चेनेलाव अन्नानै साबस्क्राइब खालामलां आरो मोजां मोनाखैबा खालामनाङा जेबो नङा आपुथि गैया अनसायनो नाङा जाय अनसायो बे अनसाय जाय अनसाया बे दा अनसाया आरोखि नायलांदो अब्ला भिडिअखौ लोगोफोर था मोनथिबाय माब्ला गावो आंखौ आं नेबाय थादों माब्ला गावफैयो आंखौ नोंसोर ना गावग्राया बेबायदि खोथा दा बुंदे आंखौ खट्टा खोथा गैया हा नोंसोर माबा थामसा मोनदोंना जोंखौ ना बिदि नङालै सोर नोंलाय एफाबां रादों नोंलाय रानायनि खोथा दा बुं नोङो बिजेपिजों थांदोब्रा बिजेपिजों थाङो सोरजोंबा थाङो बेजों खोथा गैया जोङो एक्स बिएलटिनि फैसाखौ सोर बख'नो थिननाय हरमजादा बबे जायगायाव एक्स बिएलटिनि फैसा मोना हा बबे जायगायाव एक्स बिएलटिनि फैसा मोना मोननाय मोनि नोङो मोनो दा ना खोनासं खोथाखौ कुत्ता जायगायाव एक्स बिएलटिनि फैसा मोना एक्स बिएलटिखौ दिनै माने जेरेक्स खालामनो होआ नोंथाय एकाउन्ट नाम्बार बिलाइ नाम्बार बिलाइ एक्स बिएलटिब्ला सिनो माने इउपिपिएल जाखो नोंसोरलाय कुत्ता बेजों खोथा गैया बिहारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया कुत्ता बेटा नायगोन जोंबो नों बेसेबां नायो नायबाय था नागाराथ' नोंसोरखौ बेटा नों बेसेबां नायो नायबाय था मिथिबाय कुकुर नोंलाय नोंसोर बायदिया गाग्लि गासिबो गैया बेटा दे गाग्लि नोंसोरो जों मानसियानो नङा लागोनानै हगारनानै हो फेसबुकाव बेटा इउपिपिएल नोंसोर गोदो मानसि गावनो हानायखौ दा गावनो हाबाय बेसे गिदिर जों थाबायना नोंनि नाम्बारा जाबाय नों मालाय बबाव आच्छा नोंलाय बबावथो दं दालाय थांनो जोंखौलाय माथो सिगिदों नोंलाय सिगिनाय नङा आं मोजां खोथासो बुंदों मा सानदों नोंलाय साला कुत्ता हरामजादा आच्छा नोंसोर खाथियाव फै गाबोन फै गासिबो ओरै जाबाय सानदों नोङो गाबोन फै कुकुर नों बायदिया साला बेथा नङालै कुत्ता कुकुर हरामजादा कुत्ता गाबोन फै कुत्ता कुत्ता दे बरिया कुत्ता अके मा सानदों नोंलाय जातिखौ फाननो नागिरदों नोङो साबेसे गावखौलै नोंसोरो साबेसे बे गोदो मानसि गावनो हानायखाय दाबो गावनो हाबा सारदों नोंसोरो नायदों नोंसोरो जोंखौ नायदोंथ' नोंसोर हाजिरा मावना जाबो आगार मोनाखै हाजिरा मावना जादों नै दा बेंगलरनिफ्राय फैनाय मानसि मिथिखा बेटा कुकुर हात